आजिखालि बेखौ फेदेरनोबा कब्रा ब्लेक कब्रा 1 थारिख आरो 2 थारिख सोरबा ओइ जोंना हिनजावा दासो दख'ना गानगासिनो हेलो लोगोफोर बिदिन ब्लग इउट्यूब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आसा खालामो गासै मोजाङै दं ओमफ्राय गिबियावनो गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो गामियाव सेंग्राफोरजों एसे मागिनो नागिरदों आरो ना माखासेया थांग्रोजोबबाय जों सानैजों एसे लेट जानानै थांसै जोङो न'खरथामसो भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर एसे हिट जागोन आरो ना दिनै ना जोबजासिम नायलांबाय था गामिनिफ्राय मागिनाय सेंग्रा गाबोन बोराय मागिगोन दिनै सेंग्राफोर आरो ना एडभान्स मागिखाबाय आलदा आलदा ओंखार जोंना सेंग्राफ्रा आलदा ओमफ्राय बोरायफ्रा आलदा दे खनदो सल'फ्रा दे नार्जारि नों खनगोनांगौ दे एबार आं माबा बिदि गैया सल'खौथ' आंखौसो खननो थिनगासिनो ओमफ्राय सानै खनबासो जायो ओमफ्राय सासेबासो जाया आरो नों आंनो फार्स्ट टाइम खनफालाया जागोन ना बे लासै लासै गासिबो हारसिं माबाजोबा मेनेज खालामजोबा नै लोगोफोर नाजानोसै बेसेबां हायो नायलांबाय ना बे सल'खौनो लेंहरनानै रोङा दे दिनै जोङो गामिनि सेंग्राफोर ओंखारदों बैसागो मागिदों गामि न'खर आरो जोंना गामियाव ओंखार नालाय 1 थारिख आरो 2 थारिख जोंना खेला जाबाय आरो ना दिनै 3 थारिख एसे सेंग्राफोरा ओंखारबाय ओमफ्राय गाबोन 4 थारिख बेयाव बोराय ओंखारबाय आरो ना लोगोफोर ओइ जोंना हिनजावा दासो दख'ना गानगासिनो दे थाब गान हारमुनि दामग्रा दे सोरखौ खनदोलायब्रा जों मोसानोसैलाय सानैनि अनगा ना मा बिदिनो जाहैबाय दा दे खनो दे जोंहा लोगोफोर सादुपारा गामिनि गावबुरानाव फैलायबाय आरो ना गावबुरा दैनाव दे ओमफ्राय नोङा जों सानैजों मोसानो मोनगोन ना मोनला देलाय बुंलाय आं बेखौ बुंनो हालालै दा सल' खननानैनो मोसानो मोनला जोङो आं खिन्थु माजे ओंखारनो मोनाबा आं बोरैबा मोनो दायो सादुपारा बारफुनाय क्लाबनि एक्स आफादगिरिनाव आरो ना लोगोफोर एक्स आफादगिरिनाव फैलायबाय दे
सोरबा कन्टेक्ट नाम्बार लानो हागोन लाव लाना जेब्रा नोङो होनजावल' जादों नोंनाव मा दं मा गैया जेब्रा नोङो हा नोंनाव आजिखालि मा दंबा मैला जायो नों मिथिया नामा औ मिथिया नामा आजिखालि बेखौ फेदेरनोबा खब्रा ब्लेक खब्रा नांगौ दिनैना बोराय आरोना लोगोफोर मैयाना सेंग्रा सेंग्रानिमोन ओमफ्राय दिनैना बोरायनि लोगोफोर जोबथ'बाय आरोना जों गामिना बैसागो मागिनाया मैया सेंग्राफोरनि ओंखारबाय ओमफ्राय दिनै बोरायफोरनि ओंखारबाय ओमफ्राय 7 थिथिखालि ज'नो खाना जासिगोन बेनिफ्राय गैला आरोना जोबबायबो जोंना बैसागोआ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबसै आं मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर बाय बाय